मोजां हाबाफारि लादों जोंहा तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय आरो बेवहाय बिथांमोना गाहायै जि जायफोरनाखि डिस्टिंसन मोननाय आरो स्टार मोननाय फरायसा थांनाय बे हायार सेकेन्डारि माने हाइ स्कुलनि जि मेट्रिकआव बिथांमोनखौ बरायदों आरो बेवहाय नुनो मोनदों जे गोबां फरायसाफ्रानो आसलते बेवहाय माने मोजां रिजाल्ट खालामदों आरो बे समाव आङो बर' थुनलाइ आफादनि गायनायथारि महरै तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादजों लोगोसे तामुलपुर जिल्लानि जायफोर फरायसाफ्रा मोजां खालामबाय बिथांमोननि बिमा बिफा आरो लोगोसे फरायसा आफादखौ साबायखर बावथारनांगोन आरो लोगोसे आथिखालनि जि बिटिआरनि जे सरकार बिथांखौबो जों साबायखर बावनांगोन मानोना आथिखालनि जि मोनसे गोजोन थासारि बिटिआरआव बे गोजोन थासारिनि मोनसे बियो थोंजोङै फिथाइ बेबायदि गोजोन थासारि गैयाब्ला जोङो बेबायदि मोजां मोनसे फिथाइबो जों मोननो हाया आनजादनि बेलायाव बेखायनो आङो साबायखर बावदों जे बिटिआर गभर्नमेन्ट जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद जोंहा बर' थुनलाइ आफाद तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आरो लोगोसे जोंहा फरायसा फरायसुलिफोरनि जायफोरनाखि बिमा बिफा बिथांमोननोबो आं बे समाव साबायखर बावदों समाजखौ जुदि जोङो दाफामफिननांगौबा जोंनो दिनै गोरों मानसि नांगौ आरो गोरों मानसिखौ जों माबोरै मोनगोन जों सोलोंथाइनि गेजेरजों जौगानायनि गेजेरजोंसो मोननो हागोन दिनै बेवहाय जोंहा एपिएससिआव जाय आनजाद होनानै उथ्रिबाय बिथां जोंहा सासे साख्रि मावनाय बिथाङाबो सौफैदों बिथाङाबो फरायसाफोरनो मटिभेसन माखासे स्पिच होदों बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि जोंहा बिनय नार्जारि बिथाङाबो दङ बिथाङाबो बिबुंथि लाखिदों थारैनो जोबोद गोजोनथाव बे हाबाफारिया आथिखालाव जों माने गोबां आं बे बेलायाव थोंजोङै बुंगोन बिटिआरनि आथिखालनि चिफ प्रमद बर' बिथांनि जि मोनसे भिजन बिथांनि जि मोनसे मिशन बिथाङा जोबोद नाजादों आरो बे नाजानायनिनो बिराद मोजां मोनसे फिथाइ बियो बेखौ आङो सरकारनि गाहाय हिसाबै बिथांनोनो बे क्रेडिटखौ होगोन जिहेतु आं दायो बुंखादों मोनसे परिबेस नांगौ मोनसे आबहावा मोनसे नांगौ दिनै बेखौ बिथाङा बाननानै होदों बेखायनो गिबियावनो आङो जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांनो बे क्रेडिटखौ होदों आं दहायनो बुंखादों जे फरायसाफोरनोबो आं होगोन जोंनि बिमा बिफा बिथांमोननोबो होगोन जोंनि आफादफोरनोबो होगोन नाथाय जि मोनसे बिटिआरनि गोरोबथानि गेजेरजों गोजोन थासारि जों मोननो हाबाय बिनि थाखाय जोङो साबायखर बावथारनांगोन आरो प्रमद बर' बिथांनि जि मोनसे थांखि नोजोर बिथांनि जि सिमां बिनि मोनसे जाफुंसार बियो बिदिन्थि नोंथांमोना जेने थेने हप्ता खनसे नेबानो जाबाय हप्ता खनसे उनाव मोनजोबसिगोन इतिमध्ये गांनैसोआ ओंखारबाय हाथायाव ओंखारबाय आरो जायफोर ओंखाराखै बेबो हप्तासेनि गेजेरावनो जोंहा आर्ट्सनि बेलायावल' बियो साइन्स आरो कमार्सनिखौ जों दासिमबो आखाइ होआखै नोंथांमोना जेने थेने हप्ता खनसेनि उनावनो गासैबो बिजाबखौ मोनगोन आरो बेजों लोगोसेनो सरकारा जायफोरनाखि कोर साबजेक्ट बेखौ फ्रि होगोन थारमाने बेखौ फरायसाफ्रा बायनाङा नाथाय जायफोरनाखि इलेक्टिभ बाय एडभान्स बेखौ बायनांगोन बेनि बादै माने खमावबो माने जों गांबा बिजाबखौ जों फ्रि मोनगोन सरकारा माइन'ट्सखौ जोङो मोननो गोनां गाबोन जों बे माइन'ट्सखौ मोनगोन आरो सरकारा इतिमध्ये जोंनो बेखौ डिसिसनखौ होबाय बिटिआरनि बाहेरनिखौ इतिमध्ये सोलोंथाइ बिफाननि आरो बिथांजों आङो सावरायदों आरो बिथाङा बे बेलायाव मोजाङै मिथिगौ आरो बिथाङा दायित्व लादों बिथांनि गेजेरजोंनो जिहेतु आङो इडुकेसन मिनिस्टारखौबो लोगो हमदों इडुकेसन मिनिस्टारनो बे खोथाखौ खोन्थानाय जादों आरो इडुकेसन मिनिस्टारा बिथाङा जिहेतु जोंहा बिटिआरनि बेलायाव आलादा माने जोंहा डाइरेक्टर दङ बिथाङा बे दायित्वखौ लानानै खामानिखौ मावबाय थादों खिन्थु आसामनि पार्टआव बिटिआरनि बाहेरनि पार्टआव खिन्थु इतिमध्ये मोननाय जादों आं बे बेलायाव बिटिआरनि जोंहा डाइरेक्टर सोलोंथाइ बिफाननि बिथाङा बे बेलायाव आसाम सरकारजों जगाजग खालामबाय थानायखौ आं मिथिगौ जानो हागौ माबा मोनसे जानो थाखाय एसे गोबाव जादों खिन्थु मोनगोन आरो जुदि हप्तानैसोनि गेजेराव मोनाब्ला बेनि बेलायाव सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि आसाम सरकारनि बिथांखौ लोगो हमनानै बाथ्राखौ मिथिहोनाय जागोन नोंथांमोननि गेजेरजों बेखौ मिथिहोनाय जागोन